सानै माइनर हिनजावसाफ्रा जुदि बर' नङामोनब्ला बे सोरबा दास कलिता शर्मा गस्वामी जुदि जायोमोनबा दिनै आसामा बेरगावगौमोन। उरखावगोरा ब्रह्म बिथां बिस्वजित दैमारि मोनहा दा दिनै बिथांमोनहा मानो फंसेबो खोथा बुंदिया ना बिथांमोनहा बर' नङा। आं बिथां उरखावगोराखौ माने बे खेत्रआव ओरैबायदि माने नोंथांमोन बादि मन्त्रि नोंथांमोन बादि स्पिकार बा सोरबाखौ मानो नांगौ जोंनोलाय। दिनै प्रमद बर' बिथाङाबो बेनो प्रमान होयो बिसोर बांलादेशि माइन्डेड आरो बांलादेशनिफ्राय फैनाय जागोन। खुलुमबाय। जे थांनाय 3 मे थारिखआव गवालपारानि दुधनैनि जे जाथाय जानानै थांदोंमोन जे सानै माइनर बर' हिनजावसाखौ बैसागु फांसन नायनानै फैनाय समाव लामायाव साथाम जेनाखि उदखारि मुस्लिम उदखारिफ्रा माने किडनेप खालामनाय बादि लांखारनानै बिसोरखौ निसा जातीय बुस्थु दौनानै हरसेमानि बिसोरो इटार भाटायाव जे रेप खालामदोंमोन बे जाथायखौ खबर मोननानै गामिनि मानसिफ्रा जेला खबर लानो थाङो बिथांमोनजों रायलायहैनो थांदोंमोन। दा बे गामियावहाय थांनायाव जोंना रुंसारि जालांदों बुथारजादों हिरण्मय खाख्लारिया। दा बिथांनि इनाय बानायै जेनाखि बुथारजानाय देगारजों सुथारजानाय दा बेफोरबायदि जाथायनि सायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बा दिनै राभा स्टुडेन्टस इउनियन बा बर' थुनलाइ आफाद बा गोबां दल संगठना बयबो बेखौ सोंखारिबाय निन्दा होबाय दिनै धरना होबाय। साननैसो आगोल एबसुआ आरोबाव जे उदखारिफोरखौ दोषी व्यक्ति जाय दोषी धन आली तालुकदार जाय साथाम हिनजावसाखौ रेप खालामग्रा लिडार बाहार आली रहमान आली आरो बिसोर साथाम दोषी मानसिखौ रायलायनो थांनायाव शेखाबर आली आरो फारमिना बेगम बिथांमोनहा गोफार अस्त्रजों हिरण्मय खाख्लारि बिथांखौ बुथारबाय। दिनै बे एथ' खास्रि बिस्रि दुखु मोनथाव बाथ्रा जेनाखि जाथाय जानानै थांदों दा बे बाथ्रानि सायाव दिनै गासिबो दुलाराय बर' माहारि आरो गुबुन गुबुन आफादफ्रा सोंखारिजोब्बाय निन्दा होजोब्बाय आरो दाबि होबाय जे 25 लाख थाखा क्षतिपुरन होनांगौ हिरण्मय खाख्लारि बिथांनि न'खरनो आरो बै जे गें रेप खालामग्रा माने धन आली तालुकदार बाहार आली आरो रहमान आली बिथांमोनखौ पक्स' आयेननि दारै माइनर गथ'खौ रेप खालामनायनि थाखाय बिथांमोनखौ फासि होनांगौ बा थैजासे जेल जाहोनांगौ होननानै दाबि होबाय डिमान्ड होबाय धरना होबाय। दा बेबादि गोबां डेम'क्रेटिक प्रसेसजों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा धरना होसेयावबो आं माने मोनसे जिनिसखौ नोजोर खालामदों बे जाहैदों जोंनि बर'फोरनि बे मोनसे बिराद गिदिर इस्यु होननानै बुंजायो। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर'नि सायाव गुबुन हारिनि मानसिया बिसेसकै मुस्लिम कास्टनि माखासे उदखारिया जेरैबायदि जाथाय खालामबाय बे बिराद दुखु गोनां बाथ्रा जादों निन्दा खालामथाव बाथ्रा जादों। दा दिनै बे बेलायावहाय बर'निनो जेनाखि केबिनेट मन्त्रि बिथां उरखावगोरा ब्रह्मआ दिनैसिमबो बे बेलायाव फंसेबो खोथा बिथाङा निस्सय बुङाखै आङो नुनो मोनाखै। बहाबा चेनेलाव बुंदोंब्ला बा बहाबा प्रेस माबायाव पेपार मिडियायाव होदोंबा आं हयथ' बेखौ नुसनाखैबा आं क्षमा बिगोन किन्तु आंनि मिथिनायाव बिथांखौ दासिमबो बे मेटारावहाय माने सासे बर'नि केबिनेट मन्त्रि जानानै बेनि दोषी व्यक्तिफोरखौ आयेन मथे शास्ति होनांगौ होननाय आङो दिनैसिम नुनो मोनाखै। आरो बिथाङा आरो जे जानाखि हिरण्मय खाख्लारि बिथाङा बुथारजादों अन्याय भाबै सासे सेंग्रा मानसिया आरो बे हिसाबै न'खराव बिथांनि थैनायाव बा रुंसारि जानायाव न'खरा जोबोद खहा जादों। दा बे हिसाबै सरकारा मोनसे कम्पेनसेसन हिसाबै माने क्षतिपुरन होनांगौ होननानै माने बुंजागौमोन उरखावगोरा ब्रह्म आरो जोंहा बर'नि गेजेराव दङ आसाम एसेमब्लिनि स्पिकार बिथां बिस्वजित दैमारि मोनहा। दा दिनै बिथांमोनहा मानो फंसेबो खोथा बुंदिया ना बिथांमोनहा बर' नङा बा बे बर'नि मोनसे इस्यु नङा नामा बर' जातिनि दुखु नङा नामा। नायल' जाल' केबिनेट मन्त्रि सासे उरखावगोरा ब्रह्म दं दिनै स्पिकार दं बिस्वजित दैमारि बिथांमोनहाथ' एटलिस्ट बुंनांगौमोन ना जे मन्त्रियाव थाब्ला कि खोथा बुंनो हाया नामा
गोदो गोदायथ' जों नुबोदों जेला बर' आरो मुस्लिम दावराव जायो अब्ला सिद्दिक आहमेद मोनहा बे समाव मिनिस्टारमोन बिथांमोनहा गोबां बर'नि एगेन्स्टै गाज्रि गाज्रि खोथा बुंबोदों दिनै गाज्रि खोथा बुंनाङा एटलिस्ट बिथांमोनहा सरकारि मानसि हिसाबै मन्त्रि हिसाबै नैबे खोथाखौ बुंनो हायोमोन बिथांमोनहा जे घटना जालांबाय बे घटनाया दुखुनांथाव जादों अयनाय जादों इलिगेल जादों आरो बे दोषिफोरखौ माने आयेननि दारै उपयुक्त भाबै बिसोरखौ साजा होनांगौ आयेननि गन्दियाव दोननानै दा बे खोथाफोरखौथ' बुंनो हायोमोन दिनै मानो फंसेबो खुगासिदिया बा नैबे एककालीन जेनाखि ग्रेन्ट होनाय सेंसन होनाय क्षतिपूरण होनाय बे खोथाखौथ' बुंजायोमोन दिनै उरखाव गोरा बिथांमोनहा मन्त्रि जानायखाय जोंहा बुंजाया बिदि साननानै थानोसै नामा दिनै बेबादि जोंनि बर'आ बर'नि बेलायाव जेबो बुङैयावथ' बर'आनो जुदि बुङाबा गुबुन हारिया मा बुंगोन हारसा मन्थ्रिफ्रा मा बुंगोन बर'आनो जेबो बुङाखै जेराव नोंथांमोनहा बुंबासो गुबुन हारसा मन्थ्रिफ्राबो बुंगौमोन दिनैहाय जुदि बे हिरण्मय खाख्लारिया जुदि बर' नङामोनब्ला दिनै बै हिन्जावसा सानै माइनर हिन्जावसाफ्रा जुदि बर' नङामोनब्ला बे सोरबा दास कलिता शर्मा गस्वामी जुदि जायोमोनबा दिनै आसामा बेरगावगौमोन आसामनि साफ्रोमबो मन्थ्रिया बेखौ निन्दा होगौमोन आरो बै न'खरखौ बुलडजारजों होखारनांगौ बांलादेशि माइन्डेड मानसि बिसोर बांलादेशि नङाब्ला बेबादि खामानिखौ मावनो हाया बेनो प्रमाण होयो बिसोर बांलादेशि माइन्डेड आरो बांलादेशनिफ्राय फैनाय जागोन बिसोरखौ होखारनांगौ होननानै बुंगौमोन नाथाय दुखु गोनां बाथ्रा जोंनि बर' केबिनेट मन्थ्रि थासेयावबो दिनै बर'नि गाबनायखौ नुनानै दिनै बर' सासे माने अयनाय भाबै बुथारजानायनि सायाव खोथा फंसेबो बुंनो हायैया बिराद दुखु गोनां बे बाथ्रा जादों आं बिथां उरखाव गोराखौ माने बे खेत्रआव ओरैबायदि माने दुखु मोनबाय जे बिथाङा दिनै मन्थ्रि जानानै मानो खोथा फंसेबो लिगेलि खोथाखौ मानो बुंनो हाया मानो बुङाखै ना मन्थ्रियाव थाबाथाय जेबो बुंनो मोना नामा नोंथाङा एटलिस्ट आयेन मथे साजा जेरैबायदि होनांगौ बिदि होनांगौ बेबादिबो बुंनो हायोमोन आरो नोंथाङा बुंनो हागौमोन जे 25 लाख एककालीन माने कन्ट्रिबिउसन होनांगौ नोंथांमोन बुंब्लासो गुबुन हारसा मन्थ्रिफ्राबो बुंगौमोन दिनै बिस्वजित दैमारी बिथाङाबो सासे बर' जानानै बर'नि अलखद टाइमाव खोथा फंसेबो जुदि नोंथांमोनहा बुंनो हायाबा नोंथांमोन बादि मन्थ्रि नोंथांमोन बादि स्पिकार बा सोरबाखौ मानो नांगौ जोंनोलाय दिनै प्रमद बर' बिथाङाबो जेबो बुङाखै प्रमद बर'आबो बिटिसिनि सासे मुरिबो हिसाबै बर' जातिखौ दिनै दैदेनदों हिसाबै बिथाङाबो बुंनांगौमोन बर'नि सेन्टिमेन्टखौ लानानै मानो बुंनो हायाखै माखौ गिदों दा बेफोरबायदियाव जुदि खोथा राइट खोथा बुङोब्ला नायज खोथा बुङोबा लिगेल खोथा बुङोबा नोंथांमोननिखि मन्थ्रि पदआ बायगोन नामा बाया होमब्ला मानो बुङाखै दिनै बेबादि जोंनि बर' मन्थ्रि मल्लाफ्रा गोदो गोदायनिफ्रायनो बर'नि बे अलखद टाइमाव निर्यातन जानायनि सायाव जेबो खोथा बुंबोआखै बुङैखायनोथ' जोंनि बे जेरैबादि बिसार मोननांगौमोन जे बेबादि बिसारखौ जोङो मोननो हाबोआखै सरकारा गुरुत्त होआखै दारगा पुलिसा गुरुत्त होआखै पुलिस डिपार्टमेन्टआ दिनै नोंथांमोनहा जुदि खुगा सियोमोनबा निश्चय पुलिस बिभागाबो साननो बायद' जागौमोन जे नंगौ बेवहाय मन्थ्रि मल्ला गासिबो नांजोब्बाय गतिके बे केसनि बिसारखौ जोङो मोजाङै खालामनांसिगोन बे सेन्सआ पुलिस बिबानाव फैनांगौमोन दिनै सासेबो मन्थ्रि जुदि खोथा बुङाब्ला दिनै बर'नि सासेबो केबिनेट रेंकनि मानसिया जुदि खोथा बुङाब्ला बे दिनै एबसुनि दिपेन बर' बुंनाय सोरबा बर' साहित्य सभानि बुंनायल'जों गभर्नमेन्टआ एक्सन लागोन नामा गभर्नमेन्टआथ' निश्चय एक्सन लाया दिनै नोंथांमोनहा बे बेलायाव मानो सिरि थानांगौ अब्ला बेबादि सिरि थायोबा नोंथांमोनहा जातिनि थाखाय मा मावनो ओंखारदों मा मावगोन नोंसोर होमब्ला नोंसोरखौ भट होनानै बर' हारिया दिनै दैथायहरनानै मा मुलाम्फा जाखो उरखाव गोरा बिथाङाथ' जे समष्टिनिफ्राय फैदों कमप्लिट बियो एसटि समष्टि सापागुरि समष्टि बे ओनसोलनि रायजो राजायाथ' बर'फ्रासो नोंखौ भट होनानै माने दैथायहरदोंमोन दिनै बर'नि भट लानानै देरहालांनानै केबिनेट मन्थ्रि जानानै उरखाव गोरा बिथाङा जातिनि अलखदाव फंसेबो खोथा बुंनो हायाबा बेबादि मन्थ्रिखौ जोंनो मानो नांगौ बिदिबाथ' नोङो मन्थ्रिखौ गारनानै सिरि जिरायनानै थानायानो मोजां आरो एटलिस्ट न्याय बिसार न्याय बिसार माने कारेक्ट जाजमेन्ट बे जाजमेन्टखौथ' नोंथांमोनहा होनांगौ होननानैथ' बुंनो हायोना मानो बुंनो हाया बेखौ बुंनायाव नोंथांमोनहा मा अपराध जायो जेबो अपराध जाया दा बेबादि नोंथांमोनहा डिफेन्ड होयैयावनो दिनै बर' हारिखौ जावले दिनै गुबुन हारिफ्रा नाख्रेबनो अयथासार खालामनो बर' हिन्जावफोरनि सायाव निर्यातन खालामनो गोहो बोलो मोनगासिनो दं
बे एकमात्र जोंनि बर' माने बसा लिडारफ्रा जेबो खोथा बुङैनि थाखायनो बेबादि जागासिनो दं दा बेफोरबादि जाथाया दिनै बर'नि गेजेराव बिराद दुखु गोनां बाथ्रा आङो निन्दा होयो उरखावग्रा बिथां बिस्वजित दैमारी बिथां आरो बेनिफ्राय प्रमद बर' बिथां बिथांमोननि बे सिरि थानाया जोंनि जातिखौ निर्यातन खालामनायाव मदद होनाय बादि जादों अर्थात बर'फोरखौ बेबादि अत्याचार इलिगेल इनाय खालामब्लाबो जेबो जाया होननाय बादि जादों आरो बे हिसाबै आं बुंगोन दिनै दिपेन बर' एबसुआ गोबां दल संगठन लानानै जेसेबांखि हख्राव मानो जोंनि बै मन्थ्रिफ्रा जुदि खोथा बुङाब्ला गभर्नमेन्टआ मालाबाबो मोदोमाव नाङा बेखायनो दिनै उरखावग्राखौ देरहाहोनायावबो जोंहा दिपेन बर'मोनहा एबसुआ कन्ट्रिबिउसन होदोंमोन दिनै दिपेन बर'आ होख्रावगासिनो दं नाय बिसार जानांगौ आरो बिसोरनि न'खौ बुलडजारजों बुखुनांगौ होखारनांगौ होननानै बुंदों दिनै मानो मदद होदिया दिपेन बर'खौ बेनो जोंनि बर' मन्त्रि मुलाफोरनि माने माबाया आखला दिनै दिपेन बर'आल' हारसिङै जुजिनांगौ नामा बर' थुनलाइ आफादाल' जुजिनांगौ नामा बा गुबुन गुबुन छात्र संगठनाल' जुजिनांगौ नामा नोंथांमोनहाथ' मिनिस्टार रेंक हिसाबै नोंसिनि फंसे फंनै खोथायानो बिराद भेलु होयो आच्छा दसिफोरखौ नोंसोर जेबो बुंला क्षतिपुरन हिसाबै जाय हिरण्मय खाख्लारिनि न'खरा दिनै धंस जाबाय बियो इयुनाव साख्रि बाख्रि लानानै न'खौ बेंगौमोन बिमा बिफाखौ नायगौमोन बिदा फंबायखौ नायगौमोन बेनि क्षतिपुरन हिसाबै 25 लाख थाखा होनायाव गभर्नमेन्टहा जेबो खहा जाया बेखौनो होनायनि खोथाखौ नोंथांमोनहा बुंना मानो बुङाखै दा बेखौ बिथांमोननि जे साइलेन्ट जेनाखि थानाय बे थानायनि सायाव आङो जोबोद खुद्रिदों आरो आं निन्दा होदों बेबादि जानो नाङा जोंनि बर'फ्रा नांगौ समाव बे रोखोमनि भइस होनो हायैयावनो बर'आ दिनै जुगे जुगे बारे बारे निर्यातन जागासिनो दङ आरो बर'खौ नंखायनो दा रावबो हारिया गिया दा बेबादि जानो नाङा आरो जोंनि दिपेन बर' बिथाङा बे उरखावमोनखौ बुंहरनांगौ जाहाथे बिनि सायाव माने खोथा बुङो जाहाथे भइस रेज खालामो आरो क्षतिपुरन होनायनि बेलायाव जाहाथे बिथांमोनहा सरकारखौ प्रेसार होयो बेखौ बुंहरनांगौ दा बेखिनिखौनो दुखु प्रकाश खालामनानै रागाजों दिक्खारजों दिनै आङो बे आंनि गोसो सिङाव जेनाखि दुखु मोनखांनाय बेखौ फोरमायबाय उरखावग्रा बिथांनिसिम सायाव आंहा दुखु दङ दिनै स्पिकार बिथां बिस्वजित दैमारिनि सायाव दिक्कार दङ दिनै प्रमद बर'नि सायाव दिक्कार दङ बिथांमोनहा बेवहाय जथेस्थ रल लानांगौमोन बुंनांगौमोन बिथांमोनहा बक्तब्य दंथारोमोन बे साइलेन्ट थानाया सुथुर हान्जाखौ माने गोहो बोलो होनाय बादि दिनै जादों बेखिनिखौनो आं दिनै आंनि दुखुनि बाथ्राखौ फोरमायनाय जाबाय गोजोन्थों।